এইবাरनि इलेक्शननि उनाव दिसपुरनिफ्राय बिटिसिखौ जोंसो कन्ट्रल खालामगोन नियन्त्रण खालामगोन एबार जोंनि मदद नङाबा थाखा गरसेबो मोननाय नङा बिपिएफआ बांसिन देरहागोन देरहानानै बे बुंबा देरहागोन बे बुंबानो देरहागोन नामा जों जेराव नुहुरगासिनो दङ सरकारखौनो जों दानो थांगासिनो दङ बिटिसिआथ' जोंनि आखायाव दंखायो दा एबसलुट मेजरिटि लानानै 28टा जों मेम्बार देरहानानै जोङो दाबाय आरो बारायबावबाय दा जयनिं गोदान फैनानै आरो बेबायदिनो जों दिसपुरखौबो जों सालायगोन दा एनडिनि अंशीदार जोङो बिपिएफ हिसाबै जों देरहानायखौ नुहुरगासिनो दं सोरबा बुंनायजों जाया दाबो गैया बिपिएफनाव थाखा गैया दाबो हाग्रामाया 28टा सिट देरहानानै काउन्सिल दादोंब्लाबो बिजेपिजों एलायन्स खालामनानै इलेक्शन गेलेगोनब्लाबो हाग्रामाया 5टानि बारा सिट देरहानो हाया होननानै दिल्लीयाव सरसा जागासिनो दं 11टा जोंनि बिजाथि दङ बिटिसिआव मोनब्रैखौ जोङो हगारदों एनडिएनो 11टाखौबो 11टा जों देरहागोन आरो बै मोनब्रैयाबो देरहागोन आरो बाहेरायावथ' बाहेरा बे बिजेपि हिसाबै फैखागोन सरकारा जोंनि जागोन होनबालाय बे बुंनायालाय बोरैथो जाबावनो